खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटानो जादों लोगोफोर, जाय बिथांमोना बा जाय महिला आइजोफोरा अरुणदयनि जि 3.0 नैबे फेब्रुवारि मासनि 20 तारिखआव फैसा मोननो थांगासिनो दं 8,000 रांखौ दे लोगोफोर। नोंथांमोना 8,000 रांखौ मोननो थांगासिनो दङ जाय महिला आइजोफ्रा बिथांमोननि जि अरुणदयनि जाय बिथांमोना 3.0 एप्लाइ खालामदोंमोन दे बिथांमोननि थाखाय गोदानै मोनसे लिस्ट ओंखारना फैबाय दे लोगोफोर। नोंथांमोननि लिस्ट जि एप्लाइ खालामनाय जि प्रसेस, बे प्रसेसा नोंथांमोना साक्सेसफुल जागोन ना जायाखै, बा नोंथांमोना बे लिस्टआव नामा दंना गैया, बे लिस्टआ ओंखारना फैबाय लोगोफोर। दा बे लिस्टखौ नोंथांमोना नोंथांमोननि जि मबाइल फनाव नायनो हानाय जानाय नङा लोगोफोर। बेखौ नोंथांमोना गाव गावनि ग्राम पन्सायत एबा पिसिसि लेभेलाव थांनानै बेखौ खौरां लाहैनांगोन आरो बे लिस्टखौ नोंथांमोना चेक खालामनांगोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि जि ब्लक अफिसाव थांनानैबो बेनि जि फर्म, बे लिस्टनि फर्म, नोंथांमोननि नामा दंना गैया बेखौ नोंथांमोना चेक खालामनानै लाहैनो हागोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै लाहैनो हागोन आरो नोंथांमोना गोबाव खालामनो नाङा। नैबे फेब्रुवारिनि 20 तारिखआव नोंथांमोना जि 8,000 रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं, जिहेतु 8,000 रांखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। बेवहाय 5,000खौ आं सिगाङावबो फोरमायखादों अरुणदयनि नामै, आरो बेवहाय 3,000खौ नोंथांमोना बेसेबांनि बैसागुनि नामै होनानै गासै टटेल 8,000 नोंथांमोना बेवहाय बेनिफिट्स मोननो थांगासिनो दं आरो लोगोफोर। अरुणदयनि जे अनसुंथाइखौ 3.0 जाय बिथांमोना सिगाङाव मोनखाबाय थादोंमोन दे बिथांमोननियाबो गोबांनियानो रिजेक्टबो जानानै फैदों, आरो गोबांनियानो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननियाबो रिजेक्ट जानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना बे लिस्टखौ गाव गावनि जि ग्राम पन्सायत एबा पिसिडिसिआव थांनानै बे लिस्टखौ चेक खालामनानै लाहै, नोंथांमोननि नामा दंमारा गैमारा, आरो नङाब्ला नोंथांमोननि ब्लक अफिसाव थांनानैब्लाबो नोंथांमोना बेखौ नायहैनो हागोन आरो लोगोफोर। नोंथांमोननि जि लिस्टआ नोंथांमोननिया दंना गैया दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना थाबैनो थां आरो गाव गावनि नामखौ चेक खालामनानै लाहै, जाहाथे नोंथांमोना नैबे फेब्रुवारिनि 20 तारिखआव बयबो 8,000 रांखौ मोननो हायो आरो लोगोफोर अरुणदयनिखौ। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला, आरो जुदि नोंथांमोननि नामा गैयाब्ला बा नोंथांमोननिया रिजेक्ट जादोंब्ला नोंथांमोना गोदानै थाबैनो फर्मखौ डिस्ट्रिक्टनि अफिसाव थांनानै नोंथांमोना साबमिट खालामहैफिन आरो डिसि अफिसाव थांनानै। अब्लानिया नोंथांमोननि जि रिजेक्ट जानाय फर्म, बे फर्मखौ नोंथांमोना एप्रुभ जाफिनगोन आरो नोंथांमोननिया। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरखाबाय लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला, थाबैनो थांनानै बेखिनि खामानिखौ मावनानै लाहैब्लानो जाबाय। जोंहा समा बारा गैला, दिनैनि 10 तारिख जाबाय लोगोफोर। नोंथांमोना 20 तारिखआवनो बेनि फैसाखौ मोननो थांगासिनो दं। बेनिखायनो गोबाव खालामनांला। जुदि नोंथांमोना आंनि निउसखौ नायदोंब्ला बा आंनि रादाबखौ नायदोंब्ला नोंथांमोना थांनानै बेखिनि खामानिखौ मावनानै लाहैबानो जाबाय लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय दे लोगोफोर। दानिया लोगोफोर, आं नोंथांमोनजों नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय लोगोफोर। नैथि आपडेटआनो जादों जाय बिथांमोना बा जाय आबादारिफ्रा PM किसाननि राङारि अनसुंथाइ मोनबाय थायो दे बोसोराव 6,000 खरै बिथांमोना PM किसाननि जि फैसा, बे फैसाखौ 6,000 खरै बोसोराव मोनबाय थायो। बिथांमोना मास मोनथामजों खनसे बोसोराव खनथाम मोनो। 2,000 खरै मास मोनसेयाव मोनो आरो लोगोफोर। दा बे फैसाखौ नोंथांमोना फैयै फैयै जाय बिथांमोना मोनबाय थाखायोमोन, जोंहा नैबे दा 2026नि फेब्रुवारियाव बियो 22 इनस्टलमेन्ट जानानै फैबाय दे लोगोफोर। 22 इनस्टलमेन्ट जानानै फैबाय। बे 22 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना नैबे फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना मोननो हासिगोन दे लोगोफोर। फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना बेखौ बेनि जि 22 इनस्टलमेन्ट, बेनि फैसाखौ जाय आबादारिफ्रा मोनबाय थाखायोमोन बिथांमोना मोननो हासिगोन आरो लोगोफोर। आरो बेनि गेजेरावनो आं लोगोफोर नोंथांमोननो फोरमायखानोसै, सिगांनिफ्रायनो, आरो आं फोरमायबोखाबायबो दं। जाय बिथांमोना फार्मार ID खुलिनानै लायाखै लोगोफोर, बिथांमोना माने खैफोदाव गोलैनो हागौ, जाहाथे बिथांमोना माने PM किसाननि फैसाखौ मोनाबो जानो हागौ आरो लोगोफोर। बेखायनो नोंथांमोनखौबो आं सिगांनिफ्रायनो खावलायबाय थाखादोंमोन, नोंथांमोना बेखौ गाव गावनि खाथियाव थानाय जि CC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना बे फार्मार IDखौ खुलिनानै लायोब्लानो जाय बिथांमोना सिगाङाव बे PM किसाननि फैसाखौ मोनाखैमोन, बा 20 इनस्टलमेन्ट बा 21 इनस्टलमेन्टनि थाबथानानै दंमोन दे, बिथांमोनाबो खेबसेयैनो बे फैसाखौ नैबे 22 इनस्टलमेन्टनि गेजेरजों खेबसेयैनो नै फेब्रुवारि मासाव मोनहैनो हागौमोन आरो। बेखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमबो जुदि
फार्मार आइडि खुलिनानै लायाखैब्ला थाबैनो खुलिनानै लाहै। जोंहा नै फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना अलरेडि बे पि एम किसाननि फैसाखौ मोनखागोन आरो। बेखायनो नोंथांमोना गोबाव खालामनांला दे लोगोफोर, थाबैनो थांनानै पि एम किसाननि फैसाखौ मोननो हानाय बायदि नोंथांमोना फार्मार आइडिखौ खुलिनानै लाहैबानो जाबाय लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायखाबाय आरो सिगांनिफ्रायनो आं नोंथांमोननो फोरमायनानै होबोबाय थाखादों फार्मार आइडिखौ खुलिथारनांगौ। आरो फार्मार आइडि खुलियाबा नोंथांमोना एग्रिकालसारनि माखासे आसनिफोरखौबो नोंथांमोनहा मोननो हानाय नङा होननानै गभमेन्टआ बेवहाय रिलिज खालामनानै होखादों आरो लोगोफोर। नोंथांमोना गोबाव खालामनांला, फार्मार आइडिखौबो खुलिनानै लादो आरो नोंथांमोना पि एम किसाननि जि फैसा बे फैसाखौ नैबे फेब्रुवारि मासाव 22 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना लादो आरो। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय जाहाथे बयबो आबादारिफ्रानो पि एम किसाननि फैसाखौ मोननो हायो। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरबाय। दिनैनि आपडेटआ एसेनोसै लोगोफोर। बेबायदिनो आरो जुदि गोदान आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोननो होलांबाय थानो नाजागोन। थेंक इउ, गोजोन्थों, बाय बाय।